हागे खाबानि ताकताय बुसं जों दिनै फाइ सक फैजा आसाम हास्टेनि जरहाट डिस्ट्रिक्टनि निमाति घाट माजुलि थानानि हिंगांखौ अरन हयतेनो रुं कावै मा थांगो नरलुइ माखना रुं कटम कटमा अमं गारिबो पिसावो तुइ बुसु कटमा नुगै माखना अ तुइ इंखा ब्रह्मपुत्र तुइनो अमो डाइरेक्ट नो आयं चाइना नि जे फाइमानि अ तुइनो ब्रह्मपुत्र हंगके जतन से कतर नॉर्थ ईस्ट नि तुइ नरक नुगै माखना तै अरन हयते जुदि माजुलिओ थांनानि हिंगांके खरगो 20 टाका 20 रुपीस खलाइन थांगो और रुं कतर हंगे रुं चिकन हंगे 50 टाका हाइके नों गारि निजिनि गारि तलां आं आइलैंडआव बेरायनो हंगे बा गारि प्राय 800 रुपीस खलाइनो नों गारि नो हायर खलाइमा तलांनाय के गारि बक्स तलां मनो अमो गारि बक्स नाइनो yang ti kisah ke phongla nor nugo menghna o tui besu dil ayang par kotoma ayang par jora tui mane naithotok tongthotok oma ayang sakani family taw to tewa tui phaige tebu tui tor kuknai omo sakha apar Assam ayang Guwahati no thanggange Guwahati ni Brahmaputra ni je bridge nge tebu kotorma ngo nor nugo menghna or komse kom 100-150 passenger ekloge kawo oron hoite Majuli आइलैंड थांगी बेरायनो हिंगांगे प्राय 1 hour 20 minutes नांगो हाइके अमंखा आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टनि निमाति घाट बेलायनो नाचितो बेलायनो तंगतो जे बेरायनो मुसुनै रक फाइमानो बिसि हाक्सालिया तबा आगुलेनि सिमिं लामडिंगो फाइदि लामडिंगनि सिमिं हिंगांगे मारियानि ओ अंखर कांकांकिनो हाइके बा जरहाट सिटी अंखर कांकिनो ओ जागा फाइमानो बिसि चालिया बेलाय नाचितो हाइनाय खाबनि ताकते बुसं अमंके मेन घाट जे माजुलि थांमानि अरनि जतन गारि तुइजांनाय रुं हाइकबा फेरि हनि हनो अर आसामनि ककबाय हिंगे फेरि हनि हनो अम ब्रह्मपुत्रनि तुइनो रंगुइ माखना थाथिं जे सिकांगो आं खुमुबानि अर गोबां कुकनो ताबुक जहाज न हनि मानो अर गोबां कुकनो तंगो अर काइसा आं हाइके लाइन के बासा जाक तोखे आं पाइथक दिगो फाइजा नर नुगुइ माखना ओ पार अम प्राय 5 किलोमीटर सो हाइ इंगनो अमा आसुके तुइ कतर आं कसारं किसा हापुं हाइनि तंहा आइलैंड टाइप उंगि तंहाटा आइलैंड गे ताबुको के ओ रुं जे ताबुक सलजों नुगि तंमनि आमं गंके आरमुइ तंमनि मं नुगि माखना गे आं नरनो किसा फुनुगोना यांगो माजुलि बेरायनान बागै ताबुक चिनि आसाम स्टेटनि नॉर्थ ईस्ट नि बिसिङाव माजुलिओ थांनानि हिंगे जरहाटनि आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टआव फायै अमो निमाति घाटनि हुनो ओ जागा फायैको अर ओ जाहाज र काइमा थांनाय नरक नुगै माखना ओ तुइ रक नखाबो माने आसिके नायतो त एक्चुअली मो फुंनि 4टा नि सिमिं फुंनि 6टा नि सिमिं थारिखनि 4टा जरा चलियो अर रुं इनको ओ मनो पैसेंजर अर गारि रबो गारि तलांमानो नरक नुगै माखना अमो गारि रबो काइ तलांजांनाय जेबो रुं बाथांग दङ आंबो चिकन रुं दङ अमखौ कटमा और प्राय 100 निसे गोबां पेसेंजर लाङोमो तेबो बाङो अमखौ गारि बेरायजों गारि हिंदी पनो गारि कटक पनो ननुगुइ माखना मम बेलाय नायतो इको ब्रह्मपुत्र आं साका के चाइना आंनि नो फायो तै अमखौ रनि रु Ang sayo pun kayak berapa nih?